ini 30 tarik April 2025 Tuidu Syndicate Officer जों kaisa गुरुत्वपूर्ण मीटिंग आचुका WhatsApp आलोचना खालामनाय बिसिंतै जों दिनै चिनी 23 अम्पिनगर एडिसि कन्स्टिट्युएन्सि तथा 41 अम्पिनगर विधानसभा केन्द्रनि बिसिङाव चिनी अ तुइदु आमचाइ हबजागो अ तुइदु सिन्डिकेटनि kaisa ketal babe जों पूर्णांग kaisa syndicate committee जों गठन खालायगा अ कमिटिओ 9 जना एग्जीक्यूटिव सदस्य जों तनै दिनै जों kaisa पूर्णांग syndicate committee गठन खालायगा अ पान्दाव फाइमाजा खायगा चिनी अम्पि आमचाइनि चिनी अरनि चिनी पॉलिटिकल ब्लॉक कमिटी नि प्रेसिडेंट परमरां संजय जमातिया उपस्थित दंगो चिनी अम्पि पॉलिटिकल ब्लॉक कमिटी नि प्राक्तन प्रेसिडेंट परमरां चिनी काका सुभाष देवबर्मा उपस्थित दंगो अम्पि सिंडिकेट नि प्रेसिडेंट बरमगोनां सुकेंदु कलय उपस्थित दंगो चिनी अरनि पॉलिटिकल पार्टी नि सेक्रेटारी बरमगोनां मार्को पोलो कलय ताई अम्पि सिंडिकेट नि सदस्य विक्रमजीत कलय बरन खबै अन्यान्य अरनि चिनी जे नेतृत्व रहि तंनाय सिंडिकेट न तुइदुलि तंनाय एंड चिनी पार्टी न तुइदुलि तंनाय जों तिनर kaisa WhatsApp आचुक लायखा बरनि उपस्थित ताई अर गोबां जों आलोचना नारखा विशेष kai चिनी अम्पि आमचायो ट्राफिक नि जे समस्या गाड़ी रंनि जे समस्या टमटम चालनाय रंनि समस्या अटो चालनाय रंनि समस्या ताई लाइट मोटर भेहिकल्स कमार्शियल भेहिकल्स माय गोबां विषय रंनि आलोचना नारखा आलोचना खायमानि बिसिंति जा भविष्यत जा समस्या आजायनाय आबरनो बाहायके जों समाधान खायनाय बाहायके ट्राफिक नतियै जों अवेयरनेस कैंपेन खायनाय अ विषय रंनि जों दिनर आलोचना नारखा से आलोचनानि माध्यमेनो जों कायसा चिनी पूर्णांग कमिटी जों थाका ओंके अ कमिटिनो आगामी बसर कायसानि बागै अ तुइदु सिंडिकेट न तुइदुलनाय बरनो चालावनाय परवर्ती समय जों आगामी बसर खायनाय जों आबनो रिन्युअल खायनाय बा रिफर्म खायनाय ओमायकेनो चिनी दिनैनि अधिवेशन नाजाखा चलो हामबाय जत जोंनि मीडिया पार्सन दङ जों तुइदु सिंडिकेट दिनै कताल कमिटी रिफर्म खायगा दिनै उट कताल कमिटी रिफर्म खायनो फाइमान खायगा दिनै 23 नং अम्पिनगर नेमबिसि बरमगोनां जोंनि सदर कलेजा फाइमान दिनै 23 नং अम्पिनो नायगल दंनाय जोंनि ब्लक प्रेसिडेंट बरमगोनां संजयसा आरो फाइमान दिनै आरो थांनाय चिनी अपनी ब्लॉक प्रेसिडेंट फॉर्मर ब्लॉक प्रेसिडेंट गोजाम चिनी सुभाष सर ताई दङ चिनी ऑफिस सेक्रेटारी मार्को पोलो कलय जों दिनै विभिन्न कताल संगठननि भेहिकेलनि नियम कानुन बिसाबयै चिनी टमटम अटो बा चिनी कमार्शियल गाड़ी प्राइवेट गाड़ी बेफोरनोसै जों आलोचना खायो जों दिनै कताल कमिटी गठन खायगा जों थांनाय जों सप्ताह बाहायनो जों अम्पिआव आवगायगोन जों कताल कमिटी रिफर्म खायगा दिनै तुइदु खायो एरपरे जों नेक्स्ट टाइम जों सेचुआ खायनाय जोंनि तीनटा कमिटी जों अब चिनी तिब्रामाव थाबाय जों चिनी एमडिसि नि उद्योगे चिनी तिब्रामाव जों सुस्थ भावे 2021 जों सिभिल जों परिचालना खाय दङ आबनि बागै जों कताल बिटा जों नियम कानुन दङ बिटा माने सुस्थ भावे जों जनगण सार्भिस होनायनि बागै जनगणनि सार्थे जों गाहामखौ परिचालना खालामनायनि बागै जों 1 बोसोर अंतर जों कमिटी चेंज खायो जों आवगायगोन जों सिंडिकेट चालायबाय हामबाय जों